हेल' लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जेब्ला जोबनाय होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव हगारदों। बे मेथाइनि टाइटेलानो जादों जायसो गोसो थोलायदों बेसो मिथिदों। सुलेखा बसुमतारी गौतमनि रोजाबनाय देंखो, गोजाम मेथाइ आरो बे मिउजिक भिडिअआव जों फाव खालामनाय नुनो मोनदों बिथां सुदेम रामसियारि, मिथिसार नार्जारि, रकेट मुसाहारि आरो सुनिता ब्रह्म बिथांमोनखौ आरो बे मिउजिक भिडिअखौ जों बिथां देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी इउटिउब चेनेलाव नुनो मोनगोन। बिथांमोना ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। बे भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होना दोनदों। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोन, लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालाङो।